हाथरखि बयखौबो बरायबाय आरो दिनै गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायबावनाय थाबाय आदसा लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै एसे बिदि भिडिअ खालामदों नालाय ओमफ्राय दा आरो आंहा बिदि भिडिअ खालामनायनि बारा एक्सपिरियेन्स गैखायाना ओंखायनो एसे गोनो गोथो जायो आरोना भिडिअ बानायगोन बानाया जाबाय थायो आदसा लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो बै मा होनो बर'नि हारिमुनि दामनाय देनाय बिदिनो आरो मोसानाय बेफोर खेराइ मोसानाय बेफोरनि एसे सोलोंनाय मानसिफोर सोलोंनायखौ एसे देखायना होदो आरोना जोंनि बे आरो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खावलायनाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर बिदि बर'नि खेराइ मोसानाय आरो बिदि खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा फुनाय बिदि जुदि सोलोंनो गोसोबा नोंथांमोना नैबे आलारि खेराइ कचिं सेन्टारावहाय माने एडमिसन लाफैनो हागोन बारा नङा एडमिसन फिसा मात्र 300 ओमफ्राय बिदिनो मान्थलि फिस 150 आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि गोसो दंबा लाफैनो हागोन क्लासआ सुनिबार देवबारल' जायो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिथांमोना खाम आरो सिफुं लाग्रा ओमफ्राय दायो थिउरि लिरना होगासिनो आरोना बिथांमोननो ओमफ्राय दा बिथांमोना नट खालामना लादों गावबा गाव बहियाव दायो होगासिनो ओमफ्राय फारसेथिं सोलोंगासिनो आरोना एसे प्रेक्टिस खालामहोगासिनो दायो मोसानो गोजा ओमफ्राय मेदामा बिसोरखौ फोरोंगासिनो आरोना ओमफ्राय दङ दायो स्टुडेन्टआ बुरजा जाबाय नोंथांमोनाबो लाफैनो हागोन थाबनो बारा नङा एडमिसन गोदान स्टुडेन्टनि बिथांमोना मोसागासिनो रोंफ्रामबायानो खायसेबा ओमफ्राय खायसेया बारा रोङाखै आरोना ओमफ्राय जायफोरा बिदिनो गामिफ्राव एसे मोसालाबायग्राखा बिथांमोनाथ' रोंबायानो नै नायदो नोंथांमोना मोसाग्लांनायखौ रोंफ्रामबायानो आरोना गोदान बिदिनो सप्तानैल'सो जादों फोरोंनाया ओमफ्राय दायो नै एसे जाहांबायानो मोसानायफ्रा बिसोरो 2022 बेच दाख्लै बावैसो एडमिसन लानाय गासिबो ओमफ्राय बिसोरो बे खेराइ सेन्टाराव माने गोदान आरोना फोरोंनायखौ बिसोर सप्तानैल'सो फोरोंनाय मोन्दों ओमफ्राय दा रोंफ्रामबायानो खायसेबा एसे गोसो होना सोलोङो आरोना दानि गथ'फ्रा